बिग्रोनाय थाबाय आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों आं बिसोरनि नखरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जबरदस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। हाबा जानानै 6 दिननि गेजेरावनो खारनाय हिनजाव गोदाना फैनानै बिबुंथि होबाय। लोगोफोर भिडिअखौ A to Z जोबजासे नायलां बुजि मोनगोन बियो मानि थाखाय हौवा गोदानखौ गारनानै खारनाय अनलि 6 दिनावनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला अब्लानो बुजि मोनगोन। नंगौ थिग खोथाखौनो बुंदों सिस्टारा। ओमफ्राय आङो बुंनो सानो हौवा गोदानखौ लाजि फोनांनाय बायदि जाबाय। ओमफ्राय बै हिनजाव गोदाना मानि थाखाय खारदोंमोन बिखौ जर जबस्तियै हाबा खालामनाय जादों नामा हौवा गोदाननिफ्राय ना न'नि बिमा बिफाया बिखौ जर जबस्तियै हाबा हरदोंमोन दा बिखौ बिबुंथि होबाय। दिनै आं जेबो बुंलायनांगौ खोथा गैया नै हिनजाव गोदानानो बिबुंथिखौ होगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साबस्क्राइबखौ खालामथार दानो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना होदो। गासैबो कनफिउज जाबाय दोङो ना हिनजाव गोदाना मानो खारखो 6 दिननि गेजेरावनो मा जाहोन दोङो बैफोरबायदि कमेन्ट फैदोंमोन आरो गोबां मानसि भिडिअ शेयार खालामदोंमोन मानि थाखाय 6 दिनावनो खारखो ना हौवाया मावनो रोङा ना हौवाया दांनो रोङा ना हौवाया महर मोखाङानो गैया ना हौवाया बैसोगोरा बिनि थाखाय खारखोनानै गोबां मानसिया कनफिउज दाउट भिडिअ लाबोगासिनो कमेन्ट खालामगासिनो। दा बिनि थाखायनो हिनजाव गोदाना आखाइ खबजबनानै मोनसे भिडिअ बानायदों नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। दा बेखौ नोंथांमोना नायग्रोना लादोलाय फार्स्ट जोबजासे नायग्रोदो जोबजासे नायबा कमेन्ट खालामना बुजिनाय नङा बेनिखायनो जोबजासिम नायग्रोना ला। दे नायग्रो जों गासिबो दान्दिसे बिथाङा मा बिबुंथि होखो जोङो फार्स्टआवनो बे हिनजाव गोदाननि बुंनायखौ नायग्रोना लानोसै। देलाय दे मा बुंखो नायनोसै। बिग्रोनाय थाबाय आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक वाट्सएप फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा आं बिसोरनि नखरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जबरदस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि नखरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि नखराव नायफैयाखै बेलेगनि नखरावसो जायबा दालालि बिनि नखरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै जेरैबायदि नेम मथे दं आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै। आंनि नखरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ नखरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै नखरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला नखरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि नखरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि नखरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै आङो जेरै दं एरैनो फैदों बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों
आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आंनि जेराव आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सल'थिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय आच्छा दा जों बाथ्राखौ बुजिबाय अब्ला न'खराव नायाखै दरा गोदाना गुबुननि न'आव नायदो अब्ला दालाल नांदो ना बे खैनानि न'खराव हिनजाव गोदाननि न'खराव दालाल नांदो अब्ला बै दालालखौ हमनांगोन जाय मानसिया बे जुलिखौ जरजबस्ति खालामहैदोंमोन बे दालालखौ हमनांगोन जुदि खैनायाबो जुदि हिनजाव गोदानाबो हाबा जानो राजि गैयामोनब्ला बेखौ जरजबस्ति खालामदोंब्ला आरो हिनजाव गोदानखौ नायनो थांनायाबो गुबुननि न'खरावसोनो बोरै अब्ला गुबुना बोरै बिलाइना हरनो हाखो सासे फिसाजोखौ गुबुननि फिसाजोखौ बोरै बेलेगनि बिलाइ हरनो हाखो बोरै जाखो बे बाथ्राया उल्थां फाल्थांसो जाजोब्बाय माथो आंथ' बांद्राय बुङा आं बुंबा सोरबा सोरबा बुंनो हागौ नोंलाय मा जादों नों मा खालामनो हागोन बैफोरबायदि बुंनो हागौ नाथाय बेफोरबायदि बुंग्रायाबो माने नै माथा मेलेमाव जेबो गैया साननांगोन सोरबायदि मानसिया जुलि जाथावना दिनै गावनो हिनजाव गोदानानो गावनि खुगाजों 17 इयार्स होननानै लादों अब्ला बे 17 इयार्सखौ गुबुननो बिलाइ हरोबा नोंसाजोखौ नों 17 इयार्स गुबुननो बिलाइ हरसन नों हायोब्ला बैफोरबायदि मोनसे जानानै फैयो दा बेनिखायनो बुङो रावनिबो न'खराव राजि गैयाब्लाबो रावनिबो न'खराव इन्ट्रेस्ट गैयाबा नोङो गावनि बिमा बिफाखौबो आं बुङो गावनि बिमा बिफायाबो गावनि फिसाजोआ नों सोरबा नोंनि न'खराव सोरबा नोंखौ नोंनि फिसाजोखौ नायनो फैदों दा अब्ला नों मा खालामनांगोन नोंनि फिसाजोनियाव नोङो सोंग्रोजोबनांगोन नोंहा सोरबा मोजां मोननाय दोङो नामा नोंजों नायनाय हरनायखौ नों मोजां मोनगोन ना मोना पसन्द जागोन ना जाया राजि खालामगोन ना खालामा बैखौ बिमा बिफायाबो सोंग्रोना लानाया मोजां आरोना दानि जुगाव आजिखालि गासैबो हिनजावबाबो सेंग्राबाबो मोजां मोनलायनाया थाखायो दा बेनिखायनो गावनि बिमा बिफाया एसे सोंग्रोना लानाया मोजां आरो गुबुनाथ' हरनो बियो जेबो माबायानो गैया बे बिना पारमिसन बिमा बिफानि खैना गोदाननि हिनजाव गोदाननि न'खराव थाङालासिनो सोङालासिनो बेखौ बिलाइना हरनायाथ' जोबोद गाज्रिसोबाव अब्ला जोबोद गाज्रि दा बेखौनो बुंनो सानो सोरबा हिनजावफोरा बेफोरबायदिनो मोजां मोननाय थायो बिमा बिफाया जरजबस्ति हाबा खालामहरो बियो गनाया गोसोआ गिदिङा अब्ला मा खालामो गावनि फिसाजोआनो गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो दा बैफोराव मोनसे खैफोद बेफोराव मोनसे गिनो गोनां दा बेनिखायनो गावनि बिमा बिफायानो जा गावनि भागि बस्ति आलासि बिलासियानो जा सोरबा फिसाजोनिया मोजां मोननाय दोङो नामा सोरबा सेंग्रानिया मोजां मोननाय दोङो नामा फार्स्टआवनो हाबा होयैनि सिगाङावनो सोंग्रोजोबना लानाया मोजां आरोना बेफोरबायदि सोंग्रोजोबना लानाया मोजां जुदि नोंथां बिमा बिफाया राजिब्लाथ' मोजां मोननायजोंनो थांफा होनो हायो हाबा होनो हायो दा मोजां मोननाया जुदि एसे गाज्रिबा एसे प्रब्लेमबा बिमा बिफानि नायनाय होनायाबो मोजां बैफोरबायदि आरोना दा बेनोसै लोगोफोर आंनि बुंनाय बिबुंथिया बेखिनियानोसै आङो बांद्राय बुंला ओमफ्राय नैयाव थांनायाबो मोननै जायोना हिनजाव गोदाना बुंनायाबो गोरोन्थि नङा ओमफ्रायो हौवा गोदाननि न'खरनिफ्रायथ' जोङो साननो गोनांबाथ' दुखु नांथावखौनो बुंनांगोन मान सन्मान खारबाय अपमान जाबाय थाखा फैसा बोहैलांबाय दा हिनजावा बुंदों हौवा गोदाननि बैसोआ जाबाय एसे गेदेर ओमफ्रायो माबानि बैसोआ जाबाय हिनजाव गोदाननि बैसोआ जाबाय एसे फिसा थिगानो दोङो माने हिनजावफोरा एसे बैसोआ फिसा जाखानांगौ ओमफ्राय हौवानिया एसे गिदिर जाखानांगौ जों बेखौ बयबो मिथिगौ खिन्थु 18 बोसोर जानांगोन दे 18 बोसोर नङाबा बिनि उन्दैया जुलि जानो हाथारा आइननि बायदिब्लाथ' केस जाखानाय जायो 17 बोसोरफोरा 16 बोसोरफोरा 13 बोसोरफोरा सोरबा खारखोमाना हाबा जायोना दासिम हमजागासिनो पुलिसजों एरेस्ट जागासिनो दा बेनिखायनो बुङो जायफोरा 18 बोसोर नङा जुलि जानाया जोबोद खैफोद दा नोङो जुलि जागोन खिन्थु लाइफआव संसार जानो समायाव नोङो गथ' गथायखौ गारनानै दालि ओंख्रि जाहैनांगोन नोङो बिराद खैफोद बेनिखायनो बुङो 18 बोसोर जायाबा रावबो बेफोरबायदिखौ सानथ'नो नाङा न' दा बिनि जाथायखौ लानानै जोंबो बुंबाय सिख्लाया बुंबाय जरजबस्ति माने बेखौ नांथारनो खामोननो बे हासबेन्डखौ जरजबस्ति खालामनाय जादोंनो जोंबो बुजिबाय दुखुखौ जोंबो बुजिबाय नंगौ लासै सिङा सानैबो न'खरनिबो थांबाय दरानिल' नङा खैनानिबो थांबाय हिनजाव गोदाननिबो थांबाय हौवा गोदाननिबो थांबाय नङा होनबा बैफोरबायदिनो
गासिनाबो जादो हौवा गोदाननियाबो हिनजाव गोदाननियाबो सल्भ खालामना थालायलायदो खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जाबाय जायखौ हास्थायो बेखौथ' मोनाना गासिबो मोना जायखौ हास्थायो बेखौ गासिबो मोना बेनिखायनो इसोराबो जि खालामबाय थायो दा बेखौनो गनायनानै गासिबो बर'जों बर' जेबो खालामलायनांला अनलायनानै थादो गुबुन हिनजाव गोदान नागिरबा नागिरदो दरानि न'खरफोराव अब्लाबो टेनसन जाबाय आरोना एसे प्रब्लेमाव गोलैबाय दा मा बुंनोसै न गोसोआथ' मिलायाना गोसोआ मिलाया मानसिया मिलाया बोरै जानांगौ जाखो दे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो थेंक इउ स' माच नोंथांमोना गाव गावनि दृष्टिखौ खोन्थाहरनायनि थाखाय आरो सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेसेबां थेंक इउ बुंगोन नोंथांमोननि सेराव हाजार बुंबाबो हालिया आरो बुंस' हालिया दा थाबैनो साबस्क्राइब खालामना लादो जायफ्रा चेनेलाव गोदान मोजां आपडेट नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो मोनथाम मोनब्रैसो आपडेट हरनानै दोनदों आंनो मानसिफोरा भिडिअखौ चिरांनिफ्राय मोनसे हरदों ओमफ्रायो मामोन बियो र' मा जायगामोन कार्बि आंलं साइडनिफ्राय मोनसे हरदों आरोना कार्बि आंलं मायबा जायगा होनदोंमोन आरोना दा आं होगोन टाइम मोनाखै लासै होगोन नोंथांमोना बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लादो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर लाभ इउ अल बाय